हेल' लोगोफोर दा जोङो दिप्लाय खाथियाव फुख्रि दङ बे फुख्रिखौ जोङो नायनो थांगासिनो दङ नाया बेसेबां गिदिर देरखो बेखौ नायगोन नोंथांमोननो शेयार खालामगोन नाखौथ' जों नुबाय थाखायो नालाय दा नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन नाया बेसेबां गिदिर देरखो जा हायो नाखौ नुयो नुवा नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे स्किप खालामालासे थुदो बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ थुदो अब्ला आंजों लोगोसे थुफाबाय थादो लोगोसे लामाफोरखौ नायदो आरो सिनारिफोरखौ नायदो बिफां लाइफां बेसेबां समायना नायलांबाय थादो नोंथांमोना फाइनालि जों दा मोनफैबाय नै फुख्रि सेराव नै गय बागान गायना दोनजोबनाय दङ रायजोनि ओमफ्राय फुख्रिया नैबेनो बाना जाया फुख्रिया बैहाय माथो नोगोद दाउ दङ नै लुसिमनिया बेखौ लोङो जालायबाय थायोना बेखौ लोङो होमबालाय बेखौ ओंख्रि सङो ओमफ्राय बेजों ओंख्रि सङो ओंखाम औ बेखौ जालायनांगौब्रा जालायनानै आरो संख्रि होबाय थायो बे रायजोनि बागान मा आदार होखो ओमफ्राय दैया नोगोर मावो नै नाया बेसे गिदिर गिदिर ए नाया हनै सिनायहरनाय माथो नैलाय मावदों नैलाय खाथियाव बोदोंमोन आं गिदिर गिदिर जाबाय नै सेरसेनि खम गैला मासेयाव बेखौ नायलाय नोङो नानि मैगङानो হয় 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 সেটা কত আছে ৬০০০ টাকা বাকি আছে ৫০০০ টাকা পয়সা দিবার কালি তারিখ দিতে কালি ফোন দিলাম আজ ৩টাতে আসিবা কইছে এলা আসিয়া নাই মানছি নাই আরো বলি মাছ আনিব বলি কই বুঝলাম পুষি গেলাম না আনি বলে আর তার মানে মাছ মাছ ছাড়িব আরো ওই যে থুলাनै नोंथांमोननो आङो नाखौ दिन्थिनाया दिन्थिबायमोन नोंथांमोना नुदोंना नुवाखै सिनायदोंना सिनायाखै बेखौथ' आं बुंनो रोंला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो दिन्थिनायाथ' दिन्थिबायमोन केमेरा मबाइला ल' क्वालिटि दामनिखायनो मोजां रोखोमै दिन्थिनो हानाय जायासै सिनायनाय जायाखिसै खोमा बेनिखायनो सरि फुख्रिया बेखिनियानोमोन जाखिनि खिन्थाबाय बेनोमोन ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोन बाय बाय